सोर नों? आंनि जिउआना मोनसे लेखा बिलाइ बायदि रावबो बेखौ बेखेवनानै नायाखै आरो जाय बेखेवनानै नायदों बियो फरायाखै आरो जाय फरायदों बियो माब्लाबाबो बुजियाखै आरो जाय बुजिनो हायो बिदि रावबो मोनाखै। नों थांनो ना? दे थां, आं नोंखौ गाबज्रिया। नों जायजों खिथाया गोसोनैल' था। हारसिं आं आरो आं हारसिङैनो बिराद खुसि। दाथ' आं रावखौबो बुंलाबो आंखौ गोसोखांगोन ना। मानोना मानसिफोरा गोसोखाङोबोथ' गाव गावनि नांगौ समावल'सो गोसोखाङोना। बिराद बोरैबाना आङो गाबोननि समखौ होसोयै दिनैनि समाबो बारग'लांबाय। जिउआवना गावनि अनगा गुबुन रावखौबो एसेबां माने ट्रास्ट खालामनाङा। मानोना खोमसियावथ' गावनि सायायाबो गोमालाङो। बाखि नोंसोर बुजिखाबाय जानांगौ। जिउआव रावबो गावनि आंगोयै थाबाय थाया। नों जुदि सोरखौबा मोजां मोनोना बे नङादि नों बेखौ मोनथारनांगोन। माब्लाबा समाव नों बिनि खुसिनि थाखाय बेखौ खोमानांगौबो जायो। मोजां मोननाया गिबियानो जा बा गोदानानो जा, मोजां मोननाया फार्स्टआनो जा बा सेकेन्ड टाइमानो जा, खालि मोजां मोननायाल' थार जानांगौ। माब्लाबा जिउआव सोरखौबा थार मोजां मोनफेरबायना? जुदि मोनाखैबाना खेबसे थार मोजां मोननानै नाय। थैनायनि सिगांनो थैनायनि बेसेनखौ बुजिगोन। सिमाङाव नोंखौ फैनाय नुयो। जेब्ला सिमाङा बायो बिखाया दोखो दोखो बायग्लिजोबो। अननायजों साजायनाय सिमाङाबो बायग्लिजोबो। आंखौ सोगाबो नोंनि मोनफ्रोमबो होलांनाय नंखाय रादाया गोसोआव दाहाल'सो थालांबाय। थेंक इउ आंखौ थगायनायनि थाखाय। थेंक इउ आंनि फोथायनायखौ सिफायनायनि थाखाय। थेंक इउ आंखौ नंखाय प्रमिस खालामनायनि थाखाय। थेंक इउ आंनि गोसोखौ सिफायनायनि थाखाय। थेंक इउ आंखौ नंखाय मोजां मोननायनि थाखाय। अखाफोर थानायनिख्रुइ बांसिन आं नोंनि थानायाव फोथायसिनोमोन। अखाफोर थानायनिख्रुइ बांसिन आं नोंनि थानायाव फोथायसिनोमोन। आं खोमसिखौ नङा नोंखौसो गोमाजानो गियोमोन। मिथिया नोंखौ मोननानैबो मानो गोमालांफिनखो।